बोरो नायनि दे फुंबिलि ओरै हर नायनि बिरनायखौ सिगांथिंला दे नै जोंना गेलेग्रा दे ओरैला गोजौला गोजौ बिरो जोंना गिदिंसिगोन नै आयै मोजांथारबाय आयु माबेलाय माबा मायाव थांनो नागिरदों नोंलाय माबायाव थांनायमोन बाव बेखौ माबायाव सोर लाबोनाय माबायाव बा सोर लाबोनाय माबायाव बा माबा सयथा अबाव थांनो नागिरदों अबाव थांनो लेंबोदों गथ'आ बाय बाय माबायाव मोनामबाय माबायाव थांनायमोन बाव मा खिफि मोनामबाय नों खिफिदों खिफिखादों बायो नों खिफिदों सिखिरि आं गिबाय आं बामनो आंखौ दे बाम दे खुदुम दा होन आयु नोंखौ होनला सोर बेलाय नोंखौ होनला आनैया अनला अनला आंखौ अनलानो फुंबिलिया आंखौ रावबो अना आं थांसै होनबालाय आंखौ रावबो थाङा आंखौ अनबाय फुंबिलिया आंखौ अनबाय आयु दे मोसादो दे नों उन्दुनोसै उन्दुलांदो दे नोङो मेव मा बुस्थु गोलैबायलै माहा थांखो रे मोनासै नै आयु नै मोजांथार मायाव मोननाय नै ना फिसा मालाय गब आं जायालै बेखौ नों जाग्रा नङा बियो गोथांसो होनलांबाय लबारनिसो लबारनि नोंगौ आयौ आमाया बोरो हर जानां होनबालाय नाम जाबाय आं उदै बुंबाय नोंहा मा जाखो गथ'आ उन्दुलांबाय खर'सायाव नांगोन बैयाव बोरैबा नांगोन दे दाखालिनि आनैयालाय नोंखौ बामनाया आनैया दाखालि सोरनाव थाङामोन आमाइजों आबैमोननाव बै गोजान आब' सुप्रिया मोननाव आब' सुप्रिया होनदे आब' सुप्रिया होनहरैनि नोंखौ नायदों आब' सुप्रियाया बेयाव मबाइलाव नुयो आं हरगोन दाहाय हाय आब' सुप्रिया होन नायगोन हाय आब' देनुखायालाय सिनाया आब' देनुखाखौ नायगोन इलेथो नायगासिनो हाय होन दे खेबसे हाय होन मा खालामदों आं आनैजों गेलेदों होन दे गाहायाव ओंखारसै दे बाय होनदो दे बाय